आं न'आव मानो फैबाय थादों मिथिनो लुबैदों सोरबा आं मानो फैदो दे आं न'आव मानो फैबाय थादों सोरबा खोन्थानो हागोनब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम hey Alpha hey Charlie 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 come Charlie come Alpha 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 Charlie Alpha Alpha Tutu Alpha Alpha lại Charlie Alpha oh मोनजासिगोन मा खालामदों नोंलाय होगोन फै गारिया गुदुं जाजोब्बाय थौ बहा थांदो सानदों ना आंखो बहा थांनाय सानदों आफा ओंखाम लोंना होआखै नोङो अ होनसै सोर Alpha ayo आं ओंखाम जाना बरमा थांफिननि मा ओंख्रि र Alpha चल Charlie Alpha निखौ जादो मोनफैलायबाय लेबार मावनानै आं बे बाथ्राखौ मानो बुंदों मिथिबाय दाख्लै सासे बुंहरदों आरो माथो लेबारसो मावनो नों होनना लेबार मावना मोनफैलायबाय लेबार मावनानै दि मोनजादो बेखिनियानो आंनि थाखाय जोबोर मोजां मानसिनो थांना थानो थाखाय ओंखाम इसेल' नांगौना बांद्राय नाङा थेवब्लाबो मानसिफोरा माने एसेबां हिंसा हिंसि नंगौना नङा नंगौ न' बां लुनो गारि मटर बायनो देखायनो बेफोरबायदिब्ला गोबां रां रुफा नांगौ जायो नाथाय थांना थानो जिबनखौ जानानै बासायना लाखिनोब्ला बांद्राय नाङा एसे ओंखाम मोनजाब्लानो जायो थेवब्लाबो मानसिफोरा मा हिंसा हिंसि बुदलाय सुलाय नांलाय खमलाय थगायनाय बाबावो गावबा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गावबा गाव धोनि न' गिदिर गिदिर बिल्डिं लुनो थाखाय आरो मा जानो थाखाय आरो मायबा मोनसे जानो थाखाय जाबायदि थगाय थसि नंगौना नङा बेखिनि ओंखाम जाबानो मानसिया थांना थानो हायो थेवब्लाबो मा गोरिबाबो जाजायो थाखा फैसा गोनाङाबो बेखौनो जानांगौ जायो नंगौना नङा रावबोथ' सना जानानै थांना थानो हाया थेवब्लाबो मानसिया हिंसा हिंसि ना गोबां हिंसा हिंसि मानसिया बुदलाय सुलाय दा जेरै जादों इउटुबफोरावबो दानिया मायबा मायबि बुंबाबो बुनाया बारासो बारा जालांबाय गोदोनिख्रुइ दानिया बांसिन जालांबाय आरोबाव मानो जादों थाखा फैसा मावना जानो हायोब्ला बुलाय सुलाय खालामनो गोनांथि गैया सोरखौबा बायदिसिना खालामनो गोनांथि गैया नंगौना नङा जेबो गोनांथि गैयाना आथिं आखाइखौ इउज खालामनो हायोब्ला मोजाङै आरो मा मुराल मानसिनि मुराला आफ मानसिया मा जानांगो मुराला आप जानांगो सानफ्रोमबो बेखौनो मावबाय थायो नालाय बेखौनो नालाय बेफोरबायदि जाब्लाथाय आरो सेस मानसिनि आप जानांगो सानफ्रोमबो खारदोना खारबायानो थागोन दिनै खारलायबाय गाबोन थालायबाय मुराला डाउन जाब्ला जाया मानसिया आप सानफ्रोमबो आप जानांगौ मानसिनि मुराला माने मुराल आप जानो थाखाय मा गोबां मटिभेशनेल नांगौ जायो मोजां माबा नांगौ जायो नङाब्ला मानसिया बायो जों बाब्लाथ' बेफोरबायदिनो ओरैनो मोननो लुबैब्लाथ' बायदिसिना जाखागोन नंगौना नङा जाग्रोनोसै न'आव फैनानै नै लेस्रा मोनजादो ओमफ्राय आं खोन्थादोंमोन दिंखिया जानि आं दिनैसिम 14 बोसोरसो जाबाय आं दिंखिया जायिया ना बास बेखिनिखौ जानानै बरमायाव जिम खालामनो खारलायनोसै दिनै जिमखौबो देखायगोन आं नोंसोरनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था 2012 इसेवनि कारबे दाबो दङ आरो सलायबावगोन आं बेखौ आरो सलायबावगोन नैयाव दै गुदुं नांगोन नै बेटारिया इदि जाजोबना थायो सालायाबा 2000 कलिन चेक खालामनांगोन गोदान इयन ओंखारबानो बायनाय हन्डाइनि
दाबो दङ बा आरो सलायबावगोन कलिन दङ सानसेखालि नायालासिनो बिजनि थांनानै इन्जिना थांबायमोन इसेयावसो लागा मोजां नै बेटारिया जाम जाज्लायबाय नै पाम्पफोरा बेफोरबायदि थांना थायो आफाया मालाय हाफ पेन्ट गानलायना थांदो सक दानो फैगोन आं दसे जिम खालामनानै फैगोन आं बरमायाव जिमाव मोनफैलायबाय बेखौ देखायना हो बडिखौ बैनि बडिखौ नायनि बेसेबां हायो बेसेबां गिदिरमोन बेफोरो गैला गोरा जालांबाय बहुत गोदोरमोन बहुत फिसा जाबाय गोरा माबा बायदि जालांबाय ब्रुसलि बायदि जालांबाय जागोन र'